दिनै रायजो नाङैनो गुबुन गुबुन ओनसोलफोराव अनुफरणजों फोरबो आरो अशोका अष्टमी गंगा स्नान फोरबो फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय रुपहि दैमा सेरावबो बे गंगा स्नान फोरबोखौ फालिनाय जादों आरो बे रुपहि दैमा गाथोनावनो दिनै अनुफरण फोरबो आरो अशोका अष्टमी गंगा स्नान फोरबो फालिनो थाखाय बे ओनसोलनि गोबां सुबुंफोरखौ बेयाव फैनायखौ नुनो मोननाय जादों। बे फोरबोआव गुबुन गुबुन धोरोमनि धोरोमारिफोरा दाब दाब जायगानिफ्राय फैनानै रुपहि दैमा सेराव बिमा गंगाखौ फुजा खालामफैदों आरो गावसोरनि माखासे जाफ्लांनाय फाब बायदि बेराम आजारफोरा जाहाथे सुस्रां जायो बे फोथायनायखौ लानानै बे दैमायाव दुगैफैदों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। नोंथांमोननिसिम आङो गिबियाव दिनै जे बे गंगा स्नान अशोका अष्टमीनि फोरबोनि समाव रुपहि दैमा सेराव दान्दिसे सम नुजाफैनानै मोगा मोगि लानायनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम गिबियाव नोंथांमोनखौ धन्यबाद ज्ञापन खालामदों। जाहाथे दिनैनि फोरबोखौ जोङो बोसोरे 1980 सालनिफ्राय दिनैसिमहालागै जोङो 42 बोसोर 42 बोसोर आगान सुरबाय बे धोरोमा। गतिके दिनै आसाम टु बेंगल जोंहा 48 इन्टारदालायसा दङ, जेरै पश्चिम बंग, पश्चिम साताली, सिमन सापरि, बालिगुरा गासै 48टा दालायसा दङ। दिनैनि दिनाव बे गंगा फुजा दुर्गा देवी, बासन देवी, अन्नपूर्णा, अशोका अष्टमीनि बे जयग'खौ 48टा दालायसायाव बेबायदिनो दैमा फाराव जोङो खुंफुंनाय जायो। आरो बे दुर्गा देवी, बासन देवी, अशोका अष्टमी बे अन्नपूर्णा फुजाखौ मानो होनाय जायो? होनायानो जाहैबाय मानब जातिया देहाजों बेमार आजार, रोग नाम, व्याधि नाम, बिष नाम, बिषमुखी, जखरक्ष, अलखदाव गोलैनो थानाय, गानो रोङि, हामनो रोङि बेमार आजारा दिनै बिमा गंगा देबिया जोंखौ बे जयग'नि गेजेरजों माने शान्ति होगोन, मुक्ति होगोन आरो जयग'जों जयलाभ, फुजाजों पूर्ण, भक्तियाव मुक्ति, सेबायाव सिर शान्ति होननाय बे गोहोनि गेजेरजों दिनैनि फुजा जयग'जों सानजा सोनाब साहा खोलानि भक्तफोरा मुक्ति मोनगोन। आरो बेखौनो दिनै जोङो त्रिशक्ति फुजा, बेहाय दना गंथामनि फुजा, जेरै 18 सान्ति, 18 खुंग्रि, 18 बैनि 108 जन देवीनि नामाव जोङो बिबार 18टा फुजाजों, बिबार गुफुर 18टाजों जोङो त्रिशक्ति फुजा जोङो भासानि हरबाय। बेहाय जोङो आरोबाव गुप्त दान, जोङो सनानि बे साद्रुति ना, मैसो गन्धाया जेरै ब्रह्मानि अभिशापाव नांनानै बियो घातवाल जाना थानांदोंमोन, बियो मुक्तिनि थाखाय उनाव साद्रुति ना बानायनानै जेरै गुप्त बिमा गंगा देवीनि नामाव होनायाव मुक्ति मोननो हादों, पुनर जिबित मोननो हादों। दा बेनिखायनो जोंबो सैत्य धोरोम, सैत्य तेता, दापर, कलि मोनब्रै जुग, मोनब्रै बेदनि बिधिनि गेजेरजों रुपामणि धोरोमनि आसार खान्थिजों दिनै जोङो अशोका अष्टमीनि नामाव रुपहि दैमा सेराव जोङो जयग'खौ होनाय जाबाय। दिनै सारा भारत नाङै, मुलुगनाङै बे अशोका अष्टमी गंगा स्नान फुजाखौ जेरावबो खुंनायखौ नुगोन। नोंथांमोना टिभि मिडियायावनो जा, इउटुब मिडियानो चेनेलावनो जा, जेरावबो नुगोन। सारा भारत नाङै हिन्दु बर्षआ, हिन्दु धोरोमनि धर्मारि धर्मलम्बीफोरा दिनैनि बे गंगा स्नान अशोका अष्टमी बिमा दुर्गा देवी, बासन्ती देवी, अन्नपूर्णानि नामै जाक जमकतारै दुगैनाय, दै बायनाय, बिबारजों बावथाय हाबाफारि मावनानै
जोङो खुलुमनाय सिबिनाय दुगैनायखौ नोंथांमोना सारा भारत नाङै नुनो मोनगोन आरो बिदिनो जोंबो सैथो धोरोम सैथो बिधिनि गेजेरजों इसोरजों दैथायहरजानाय जोंनि बिमा गुरु रुपामणि धोरोमा रुपामणि गुरुआ थांनाय 1980 मायथाइयाव जोनोम मोनो बे धोरोमा ओलोंगिजेनो आरो बे 1980 सालनिफ्राय ओलोंगिजेननानै जेरै बे धोरोमखौ फोसावबोदों दिनै जोङो सानजा सोनाब जोङो हाजार हाजार लक्ष लक्ष भक्तफ्राना बे धोरोमखौ आजावदों आरो बे धोरोमनि गेजेरजों नखर सान्ति गावबा गावनि देहा सान्ति गथ' गथायनि शिक्षा दीक्षा बिद्या बुद्धि गियान अध्ययन खालामनो हानाय गोहो शक्ति मोनदों आरो थाखो थाखो ब्राह्मण जों सृष्टि जादों गुरुआ सृष्टि खालामदों देव देबिया इष्टुगुरा फलायनाय लेखा जेरै साधारन ब्राह्मण सप्तऋषि शुद्धऋषि अथऋषि नवऋषि ऋषि नवऋषि महाऋषि महाजोगी गोदो सैत्य जुगाव ऋषि मुनिया यज्ञनि अग्नि यज्ञनि गेजेरजों जेरै यज्ञ होनानै गाज्रि बेसादखौ सय हांगार खालामनो हादोंमोन जेरै भस्म खालामनो हादोंमोन अलखदाव गोलैनाय बेमार आजार जेरै काल ग्रह जेरै शनि ग्रह राहु केतु ग्रह गसा बिक्रजों साग्लोबजानानै माया जालाव आन्दायना थानाय आठ दण्ड अष्टदण्ड जेरै साग्लोबनानै थानानै माने जेरै गानो रोङि हामनो रोङि बेराम आजारा दिनैनि बे गंगा स्नान फुजानि गेजेरजों दिनै बे अशोका अष्टमीनि गेजेरजों यज्ञनि गेजेरजों त्रिशक्ति फुजा होनायनि गेजेरजों गुप्त दान सना होनायनि गेजेरजों गासैबो रुंग'नो हागोन खुवा रायख' जागोन मुक्ति मोनगोन बिनि थाखाय बिसमुखि गोलैना थानाय गासै बेमार आजारा दिनैनि बे फुजानि गेजेरजों मुक्ति लाभ मोननो हानायनि मोन्थाय आरो फोथायनाय बे सैत्य धोरोम सैत्य गुरु जेरै सृष्टि खालामनाय स्वयं इसोरजों दैथायहरजानाय गुरुआ जेरै फोसावदों आरो बे धोरोमखौ हमथानो थाखाय जेरै ब्राह्मण सृष्टि खालामदों दालाइसा सृष्टि खालामदों जेरै जोंहा ओरै पश्चिम सातालनिफ्राय क'क्राझाराव जोंहा 16ता दालाइसा दं चिरां बागदुराव 17ता दं जोंनि बाक्सा जनाव जेरै 8ता दालाइसा दं जेरै अदालगुरि दालाइसा सिमन सापरिसिम बिथांमोनाव 6ता दालाइसा दं थिग बिदिनो गासै 48ता दालाइसा लोगो नांनानै जोङो मिरु आफाद जोंहा गसाइगाव रनसाइ दाम मिरु आश्रम जोंहा दङ दा बेहाय मठ मन्दिर तीर्थ हादाब तीर्थ स्थान माखासे लुफुंदों प्रत्येक दालाइसायावनो मठ मन्दिर शिब मन्दिर जयग मन्दिर आरो थानो हानाय जानो हानाय जोंहा रेस्ट हाउस दं जिरायसालि दं बिदिनो बेयाव जोंनि लोमजा साजा माने जेरै बिपद आफद बायदिसिना जेरै शिक्षा दीक्षानिफ्राय साख्रि बाख्रि नागिरनाय हास्थायनाय नखर सान्ति मोननो नागिरनाय सोरहाबा गथ' गथाय मोननो रोङिखौ गथ' गथाय मोननायनि थाखायबो बे धोरोमनि बिधिनि गेजेरजों फुजा अर्चना खुलुमनाय सिबिनाय भक्ति बावनायनि गेजेरजों गुप्त दान होनायनि गेजेरजों यज्ञ मानसि खालामनायनि गेजेरजों थाखो थाखो देव देबिनि फुजा फाथालनि गेजेरजों मोनफुंनो हानाय राहा दङ दा बेनिखायनो बे धोरोमाव हाजार हाजार लक्ष लक्ष मानसिया बे धोरोमाव माने भक्त जानानै दङ आरोबाव बांलांगोन बांबाय थागोन फैबाय थागोन बेबायदिनो दिनै बे धोरोमा आसाम नाङै भारत बर्षनि गेजेरावबो बे मुंदांखा जाबाय दा बेनिखायनो आं आसा लाखिदों नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों इउटुब चेनेलनि गेजेरजों जाहाथे बे धोरोमा फोस्रावजागोन बे धोरोमा आरोबाव दावगालांनायाव जाहाथे खाबु मोनगोन आनान गसाइ अबंलावरि आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिया जेब्लायबो नायफिनहरथों बर' हारिया जै जाथों बर' जाथिया जेब्लाबो गेरेमसा हारियाव आगान सुरनो हाथों एकत्रित भाबै दानि बोथोरनि हाल साल दा फैबाय थानाय 1429 गोदान बोसोर मायथाइयाव जाहाथे बर' जाथिजों लोगोसे बिभिन्न जाति गोष्ठी धर्मावलम्बी बिभिन्न सम्प्रदाय शान्ति सम्प्रति अटुटै थानानै
मिला प्रीतिनि गेजेरजों जों जाहाथे ग्रोम ग्रोम जोङो एक धर्म एक नीति एक आदर्श विभिन्न जाति गोष्ठीनि गेजेरजों खौसेनि गेजेरजों जाहाथे आसाम नाङै भारत हादर नाङै जाहाथे जोङो जालांनो हायो खौसेनि गेजेरजों हाय काजिया जायाजासे धोरोमनि दहायनि गेजेरजों धोरोमनि ओंथिनि गेजेरजों धोरोमखौ दहायना इसोरखौ दहायना खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों भक्ति बावनानै जाहाथे हादोराव शान्ति बिराजमान फैनो हाथों आं बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेरजों आनान गसाइ आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि नुवाथारिनिसिम आदि अनन्त गुरुनिसिम आरज गाबनानै दिनैनि अशोका अष्टमीनि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलजों बुंनो मोननानै आं जोबोरैनो गोजोननाय मोन्दों आरो निस्सय बे खाबुखौ होनायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलखौ रोजा रोजा मान बावनायजों लोगोसे साबायखर बावनानै बेखिनियावनो आंनि फोरमायथि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों। फोरबोआव सुदेम देरा रैदुब आश्रम सिखा दलनिफ्राय मन्दिरनिफ्राय जोङो फैदों बे गंगा स्नानाव जोङो जोंनि मन्दिरनिफ्राय खालामनो फैनाय जादों आरो जोङो सान्दों बे गंगा स्नाननि गेजेरजों बुहुमनि गासै दुखु खैफोद आफोदा जाहाथे गोजोन जायो बेखौ हास्थायनानैनो जोङो दिनै गंगा फुजाखौ होनो फैदों आरो बिदिनो जोङो होनाय जाबाय बेखिनियानो आरो जोङो बोसोरफ्रोमबो होनाय जायो नाथाय बिदिहाय जोङो नै दिनै जेरैहाय जोङो गंगा स्नान खालामनो फैदो थिग बिदि खालामनाय जायामोन आरो आवगायै जोङो मन्दिरावनो बे गंगा स्नान जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मन्दिरावनो खालामनाय जायोमोन आरो जोंनि दा बे मेला बे जिथु मेला बे मेलाया जों सुदेम देरा रैदुब आश्रमनिफ्राय दिनैनि सानसेनिल' हाबाफारि हिसाबै बेखौ लानाय जादों आरो बे जाबाय रुपहि दैमा जोङो नाथाय जोंनिया सुदेम देरा रैदुब आश्रमा जाबाय सिखादोल बे सिखादोलनिफ्राय फैनाय जादों आरो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101536360 70020261333 9101536360